Angkerian, non pahasur. Nonton siro nagai. Ini je বিষয়তে যে তিনি ওদিন কমল সিং চোপারা হয় মানে তিনি oro chini tulasikok Komal Singh parawang phaiman jafaiga miafro ang Facebook nukha je chini kormi koni dok borok no phai chini roksa khorno chini kormi no borok bukha chini Pholindro tini Bolendro borok koni no borok marke bukha abo belai Latima Singsa te belai kwana Singsa ilo sampai ma to dus dukha tak fono obai ke borok sontras khai tongo abalai ke saya chini somaso chini dok phago जों sak baisak takuk जों kuno dusman krei party khlailego kahamkok alar party khlailego CPM khlaio Congress khlaio BJP khlaio IPF khlaio mota khlaio jar je hanjak mani jotor party khlailego obokuto chini democratic country omhainio কিন্তু ফিয়াবা ওবাই ক্লাই তিনি হরগো ফাইयै আংখানাকা হর প্রায় 10টা সময়ও ফাইयै ত্রিপুরা মথানি স্রাইরক বিশৃঙ্খলা স্রাইরক আমাকে বরন বাই অ্যাটাক লাইফিকা বড় পালখায়র বড় কিতা ফুটিখাই দंलाय मानि কোনো কক লাইমকরি হঠাৎ খাইফে বরন আক্রমণ খাইকা কবালকা হামবার বুঝি বাঁচেখা জাং খানামানি বড় লামারাগো মাজা খাংখাই বরন বড় বুঝি বুথার খামো বনথনে দা বলম rod sakal chain omphai tongphu abale wana sungsa borok 10-12 jona phaigai bike phaigai borok akram khlai phika oba he tomuro bale chita tina amor koidam so chin elaka ni basi rok no jero elaka tongnai rok no ang koyo jekono patiba khaithung omhai tang ledi ang khrok satinoro tibra hasteni montri ang te phaile phika no joto saimano oro kobangma tabo development unnoti samungoi tongo kabangma tui nungtane tui oro kai tongo जों isa rangmangkha tini central scheme जों joto saimano o tulasiko elekao balai khe tuini obab tui nungani manthogia ang saimano abangoi ang specially ang koikha tini chief engineer saka tulasiko elekao tui marinai tau sokai tongo सार नों ताबुक तेकाइसा कखंखाय जे ओ जे बुजांनाय रok no bujangnang ni bagui je tabuk je bunai rok no bongni bagui nang tak tam kok rok sanani musung borok no tabuk to borok manai jangnai borok doctor rok kaham manai jangnai jodo osiba hangke ano sat jeng special babe specialist doctor nai ronai borok saka borok bokrogo bujakha bokrog sai tong khotak phano borok doctor phundung nai kete mansa gang borok chubai tongo tai jeng khanaka ro borok no bang case jaka ang sanai je aini mote borok no arrest khainang thu obai khe khaikang ke to balai khe wanam sungsa je borok hamya ja party phe khaitung BJP phe khaitung Tripura Motha phe khaitung IPF phe khaitung je kono party ni borok obai jori samang hamya khaikai abo ain abo nainai bichar khainai ang khanaka police thana case sangkha abo ang khanaka abang phuskai nai abangoi ang ko itini borok hamya kaham joto dokhao tong joto party tong kintu ang mano sanamusugo election paimani blai dukha takphano obohai samu chitra tanglai tongkho abelai khe kapala hamya chini bagui chindo phani bagui belai hamya obo kolongko chungana katini oro chini member jigno oro bhaino borok rabar bagan rabar chara bo phaitu mani pray 500 ta bufang abo tani khibekhain khnabo abo sabotan saimia sungta naituk tongo এই অবহাইরক যে ওংলাইমানি ও বালাইকে দিন সমাজ গথগিয়া আং কইনাই অল এলাকাবাসী ন যেকোনো পাতিবা খাইথুম जों पहिला एलाकाव शान्ति माना रोंनाय शान्ति दंखांखायसि उन्नति रोंनाय आं चेष्टा खाय दङ गोबां सांगर कथा कथा सांफाय दङ जों जत साइमाचिनि तुलासिगाव ब्लक आव कायसा एस्पिरेशन ब्लक स्पेशल ब्लक हजागो फान बाहायनो जों गोबां मानाय दङ ताबो काम कासङै दङ एरेगानि सामुङै दङ गोबां सामुजलै दङ जागा ओ कामो बाहायनो जाते डिस्टार्ब ता खायथों जेकुनु दल फानांथों सालाय कुलायै बुजिलाय बसिनतै सामथाय नांनाय
बहायखौ बसावखौ हायखौ बेलाय जायांनाय आं खाना गोबां मा अरनि स्पेशलिस्ट तिब्रा मथन स्राइराव आं नोंनो कयनाय ब्लगाव थांलायदि फायलायदि गाहाम कक किन्तु दल दल थांलाय माने अब आं खानाखौ आबर बेलाय जाया मासा मारि थांदि सोंलायदि भिडिअ मालायदि अफिसार मालायदि सालायदि दल दल थांलाय हांखे आब आतंकङै थांगो अबाहिराव आं खानाखा तेनि गोबां मा तेनि पन्चायत अफिसराव पुरो ताला रलाय हिंखानाव आबाय तांदि उन्नति मा खायनाय डेभलप मा खायनाय आरो जों ब्लक तां मानोबा निनि पन्चायत तां मानोबा अब तिनि अफिसाराव दङो बरं सामखायनाय जों सरकारि भाबे जाते अराव ताबो एडिसिनि पन्चायत मियाद पाइथांगा मियाद पाइथांनि परेव अब सरकार रुल मते सामखाय दङ आरो कुनते आरो कचारो बरके ताबो गरै जों अलरेडि नोटिस करिखा अरनि पन्चायत सेक्रेटारि इनके निनि बिडिअ तैनि बीएससी चेयरमैन बर तीनजन फ्लाइ मिलगै नागिनि खायनाय तै कचारो केबो अर निनो निनि अर अर्डर नानि बा अर सिलेक्ट खायनानि अब हायकरै अब के सिस्टम अब आं कोइने जत तनो सिस्टम मा चलने हेसि सार सारते कैसा कखनकाय जे तिप्रा मथा एबा आईपीएफटी जत तिप्रा सानि कैसा थंमुं हंगा ओ थंमुंगो ते ताबुं मो हायके अनेके इलेक्शन पाइ थामनि परे बुलाय टलाय जे इंगै तंगो तिप्रा मथाबो आईपीएफटी बो बा अनेके इंगै तंमानि जे अब हायरंग बाहायके बुलाय तंगाके बाहायके तिप्रा सारक ते थामजाङै मानाय बाहायके एकटा प्लेटफर्म थांगै जों बासाय मानाय ओ तिप्रा सारक आबनो किसा सागरतम जानाय बेलाय गाहामखौ नोंसोंखा आबनो जोंबो साबो जों जरैसै तिनि काम साम गाहामफोरखौ हांखाय बर' हामजांनाय हामजामा बेसे हामजामा तबो बुमा बाया बुलाय मा बाया आंबोनो कयनाय ताबो जेखुनु पार्टी फनांथुम साबो साम गाहाम ख्लाय हामया ख्लायाबो जनगण सानाय जों हामजामा बेसिन दै सांमा खायनाय सिस्टेम बेसिन सांमा खायनाय आइन हि काहे खादाक दंगो आइन बेसिन सांमा खायनाय जे आइन फलो ख्लाया जे सिस्टेम फलो ख्लाया अब जनगण बिचार खायनाय ताबनो साइमानो जे तिब्राय जगो गोबां उन्नति उन्नति दं काम फाय दं तिनि अर आंलुखा जे तिनि दत ब्लग गोबां सामुसलाय दं ताबो आ कामनो माने सिस्टेमेटिक जों माथलायनाय ताबो जों खानाखा निनि ताबो आइनो जों नायजो दंलायगो इदानिगो जों नुखा जे आं बमनो हेस तिब्रा सासिबो अमो नायगो आनि बर उन्नति उन्थों आनि बर हामथों जों अर बयनिबो साबाय जों थोंजागै दंमानि जों चिकन जागै दंमानि ताम कारण बाय जों अमहाय बुलाय वलाय वलाय आमना भारत मासाव आं व्यक्तिगत जों मासाव पार्टिया आं उन्नति नायो आं तिब्रासनि बागै आं सारा जीवन सामखाय थांनाय आं खायबो दंगो आं ताम पार्टी ख्लाय अब आनि कटरिया आं मन बारबर साव आनि तिब्रासनि कटर आं तिब्रासना उन्नति ख्लायनि आंखाय तिब्रासना कुचु कासाराव माय आंखाय जों बुनि दला नख्लायनाय गताबो आं लुखाव हाय जे नायनेदि समतल एलाकाव अने उन्नति दं डेभलपिं दं बिसिं हाबखांखाय तिनि बिसिं बुलाय तौलाय नक सक सालाय हा दाबार बागान तानलाय अब हाय तो मैया आं बेलायखौ बनो लासिउ आं तो गुरिनाय बरंदो साइमोन नायनेदि समतल एलाकाव बोसो बर उन्नति दं ता लामा कत कत नगै दंगो निनादि साब्रुं फैता अटला आवलो हयते नि ताबो कयला सहर धर्मनगर कटकमा लामा कत कत नगै दं बयनिबो साराव ओंखाय ताबो लामा गानागा थाङै नक तांलायो हटेल तांलायो दाब्बा सिनावो बर बेबसनि बागै बोसो बर ख्लाय दंलाय थिं बर कारो करै ग्राम फाय हाफायदि बिसिं फाय हाफायदि बिसिं हाफाय खांखाय ताम दंनायजों बुलाय मान दंनाय तौलाय मान दंनाय नक सक सालायनाय माल माता लाङै चालायनाय पुख्रिराव बिथिरै दिनै आरो बुथारनाय तारमाने बोसो ग्लासनो हंसा नोंथांनि खुवायो टाउनाव नोंथांनि तेलामाराव आरो कुनु गैया आरो बर सान्थिखौ दंलायो उन्नति दंलायो एमने सार बरंनो तिनि जे ओ बुजांनाय रगनो तिनि जे बालेन बायताबो काफनि न बरंनो तिनि नों जे निनि तरफे नों तिनि तिप्रासानि कासे मन्त्रि इंगै नों बरं तिनि जे बुजां मन नगै जे बुनाय रंनो सेलेंगै तिनि बरंनि सागनायनि बागै नों बरं तिनि बोसो टक चुबाखा चुबा आं बरनो जे मासे चुबाखा बर बिथिराव जाथु के आनि व्यक्तिगत आंके चुबाखा बै सरकारि भाबे अफादे तिनि मानथाय दंगो जबरो रुगिनाय जारना कुनानि आनि रो फान्ड दं बिसा फान्ड आ फान्ड होयते आं बर चुबानाय नायगां बोसो चुबा मानो
abang coba itu sudu sini phone sama sini ya ang to kaje nak saya mana kaje tribal welfare minister anak hajar baru tanggu ang baru tu coba zaman sak the system tongsak सरकारी भावे आं चुबाय दंग ते अ सारामबो सुबो चिनि सरकार को दाल फाइमेन्ट परेबो जों ताबो वान सय दंग जों उसेमो सालायखा जों फाइनेन्स अ बसर बिसिङावनो जों प्राय 10,000-15,000 प्राय 20,000 चाकरी जों रेना बागै ताबो जों तयरिं दं पेपार खाइ दंग जत डिपार्टमेन्ट दं निनि एजुकेशन हन्दी निनि फरेस्ट हन्दी निनि पीडब्ल्यूडी हन्दी पुलिस डिपार्टमेन्ट हन्दी जत डिपार्टमेन्ट दं Bama tau khali tongo us arago जों चाकरी ना बागै जों जातियाव दं चेष्टा खाइ दंगो जों 15,000-20,000 चाकरी जों रेना बागै जों ताबो तयरि खाइ दंगो आबां कयनाय चिनि चिक्लाराव बेसेबा जों साइमानो आं काहके साइमानो गुबुन दफां बर' खाया जोंके चाकरी नांगौ जों बेबसा खाइ जों चारो माया बैनि दफान बर' खाय बेबसा खाइ चाव मोनथान स्कुप दंगो बरन थाने रांबो दंगो बर' खाइमानो किन्तु तिनति बसराव कमाय दं माया हाउ जों वान सकजा अब आं निजे बार सावो तिनति बसराव जों चाकरी मारिनाय जि गनफान गतरफान जे कोता तंमानि अब आं बार आं केबिनेट मिटिंग मा कक साइ दंगो ताबो जों आं उसगाबो जों सालायखा तिनि केबिनेट मिटिंग आं अबरो क्वेश्चन दि साखा तिनति बसराव जों चाकरी मारिनाय ता जों बर कहमा चाकरी माया हाजार लाख ता बेकार गई दंगो बर कोनो भबिष्यत गरै बर पाराव गुरि दंगो सामोन चित्रांलाय दंलायगो माने काम करि हिखाने जतनो एकटा बनि चिन्ता आलादा फाइ थाङो बनि काम करि नि बागै बर एंगेज माखाने जेखुनु सामबरम बर जों माथे बानाय आबरन आं सालायखा गा आबां कयगो ताबुक जों गोबां मा चिन डिपार्टमेन्टआव चिन सरकार चाकरि लय दंगो रनाय जों आबो पेपार खाइ दंगो आं तेतो साइथांका प्राय 15,000-20,000 चाकरि जों रेना बागै जों रेडिं दंगो बनि आं जतनो कयनाय जानि ताखरनो कयनाय बिसि आंनि बेकार चरेमा कयनाय नराव जाते श्रृंखला तांलायदि काहबा तंलाय ताखबाय ताखौ जाते हामजालायदि हामजामा बिसिं तै जों दफानो मोथां मानाय हामबायसै